So guys, जों दा ब्रह्मपुत्र दैमा सेराव दङ। दिनै 31 डिसेम्बर 2023 नि जों माने दिनै लास्ट डिसेम्बराव बेरायनो फैदों आरोना। बे फेन्सि बाजार र'डा इनोमोन। ओमफ्राय जों नायनो थांसै ओखिजा। नाय पुराना जाहाज माहाखौ हानानै मा खालामजोबखो। भाङासिङाव फानसिगोन बेफोर बुस्थुखौ। बिदिनो माने फेन्सि बाजारावसो फैदोंमोन जों। ओमफ्राय सानबाय जे दसे बेरायना फैनोसै दैमागुरियाव। मानसिफोर दंसो गारो बिराद। नायनो हागोन पुरा मानसियानो मानसि गोजा। जों थांनि ससे जों इयालागै थांसै ओमफ्राय देखायगोन आं नोंसोरनोबो। दैमा माखाया लेथ्रा जाजोब्बाय नै ब्रह्मपुत्र दैमानि सेर माबायदि लेथ्रा खालामजोबना गालांदों। मानसिफोर बिराद सेल्फि लागासिनो। लोगोफोरनो साननैसो उनाव सिलानि फेस्टिभेलबो जागोन इयाव। सिलाखौ गेदेर सिला बानायना दोनजोब्बायानो नै नाय। नैबे आदैया बानायगासिनो दं। इसोर इयावनो थायो हराव ओमफ्राय नै सिलाखौ बानायदो। साननैसो उनाव माने सिलानि फेस्टिभेल जागोन इयाव। नोंसोरबो फैबानो जाबाय नायनो। नैबे फेन्सि बाजारनि रड खाथियावनो। फेन्सि बाजाराव फैबानो डाइरेक्ट मोनखागोन नोंसोर माने। सब बानायजोब्बायानो नै। बेलासे टाइमाव बेरायनो मोजां। ओमफ्राय जोंबो दिनै फैबाय आरोना। माने बे भिडिअखौ आं माला आपल'ड खालामगोन आं मिथिया। जायखिजाया इयो आंनि फार्स्ट ब्लग जागोन। नोंसोर सापर्ट खालामबानो जाबाय गासिबो। आरो आङो मोजां देखायबाय थागोन नोंसोरनो भिडिअफोर। माने खनसे थांनाय बोसोराव बेयाव फैदोंमोन। ओमफ्राय आरो नोंसोरो बे चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आं आरो मोनसे आरो मोजां डेडिकेटेड भिडिअ फुल भिडिअ लाना फैबाय थागोन नोंसोरनो। लोगोफोर भिडिअआ माने बारा गोलाव जानाय नङा, एसे सर्ट जागोन। बिसोरो गासिबो काइट रिभार फेस्टिभेल नायनो जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना काइट रिभार फेस्टिभेल नायनो फैबानो जाबाय। नै बानायगासिनो दङ गोदानै। सेट्रि इउटुबार फैदो गाइस। एसे सेल्फि टेल्फि लाहैनो मोनगोन खोमा थांनाय नायनो र' खाथियाव। नोंसोरबो नायबाय थानो हागोन आंनि ब्लगाव। बिराद मानसि लोगोफोर नायबाय थानो हागोन आंनि मिथिनाय। बिराद मानसि फुरा फुल मानसि गोजा। टिकेटखौ लाग्रोनोसै खोमा टिकेटखौ। टिकेट लानो र' गांनै गाइस। दुटा दियकचোन टिकेट। दुटा दियक दुटा। হয় आंनि उनाव नाय माबायदि मानसि गोजा पुरा फुल। टिकेटखौनो मोनबावाखैसो आङो। फैसा लानानै दंबाय दं टिकेटखौनो मोनबावाखै। दुटा दियक बायदों। टिकेटखौनो हरख'लायनो हायाखै ओरैबायदि भिर जाना दं। नै गाइस मोनबोबाय। टिकेटखौ मोनबोबाय गाइस गांनै। नै सानसेया थांगोन ओमफ्राय आं सानगोन सानैसो गांनै लाबोना फैखाबाय। हाबैनोसै एबार मेलाया माबायदि जादों नायनो हागोन। नै गांनै गांसे। मानसियानो मानसि गोजा पुरा फुल। लाइटसा होजोब्बाय बेरायनो हागोनसै। नाय टिकेट लुसो सार सोंदोंमोन नैबे पुलिसा माने सिङाव हाबनानै टिकेट लादो नामा होननानै। टिकेट लादों सिङाव हाबनायनि थाखाय। नै टिकेट चेक खालामगासिनो ओमफ्राय जों लांसै। एसे बेसेखौल' हरदो। ओरैबायदि मानसि माने बा पुरा बिराद हिट जादों मेलाया माने लोगोफोर। 10 थाखानि टिकेट दाननासो हाबलायबावनांगौसो इयाव। 10 थाखानि टिकेट दानलायनानै। नोंसोरनो दिनै मेला दिन्थिबाय आरोना लोगोफोर। एसे चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। ओंखारलांसै जोङो मेलाखौ नायबाय बिराद बेरायबायबो। मानसियानो होंगो दोंगो दै एकदम माने थांनो जायगाखौनो मोना फुल मानसि गोजा। पार्ट 2 भिडिअ नांगौ जायोबा लाबावगोन आङो जुदि फैनाय जायोबाथाय आरोना।